1980 सनो आं आफ्रो 19 बोसोर बयस सिख्ला जोंबो जे 1973 सनो सिनि जागा बनो इलिगेल इमाइग्रेन्ट्स रक दखल ख्लायै दखल ख्लायमानि न 1973 10 मे तेलियामुरा वो आरजा बीर बिक्रम जे बुथार जागमानि एक्सपिरियेन्स बायनो सिनि अरनि बिनन्द जमातिया मास्टार ख्लायनाय साफायखा जे हाय हाय अवस्था गेना जों जे 80 सनो बीर बिक्रम माने ओ जे खमलंग तबो जे मूर्ति का ताल ताक माने बन माने आर जागावो एडिसी मामानिया ओ बीर बिक्रम हंखैनो सिनि जागानो जे इलिगेल इमाइग्रेन्ट रक बांलादेश नि फाइनि रक जबरदस्ती दखल ख्लायमानो पुनरुद्धार ख्लायनि थांगै शहीद नाय बन बीर बिक्रम गे ब आन्दोलन ख्लायमानि फलेनो सिनि त्रिपुरा हास्तेवो जमिन हस्तान्तर फिरथि मान गे बनि गोबां अबदान दं সেই সময়ও থেকেनो सिनि shilghatiও একটা অ্যালার্ট থাংজাক ও shilghatiও জাক गेना जखनते मान्दाय दिंराव नांहा यारो नांहा यां हद्राय रगो हर खामानुगल हांखायनो सिनि आं दिगि तैदल हायखे वांजि फैखा गेना सिनि पारावो फायनिके तैमा गायसा तंगु तैमा पारं मा फैनाय गा आइ दिं हाय तैदल हायखे हाय बरक हाय जेफ्रफा मरक रजा हर बाय साल बाय हाय मरक रजा गेना सिनि shilghatiও हांखायनो 3टा दिगे डिउटी मारो एक दिगे काक्रबन रास्ता दुई दिगे एं उदयपुरनि रास्ता ओंखायनो 3 दिगे ओंखायनो इया आमतली यां आमा पूर्व साइड आमतली दिंनि उनि साइडो नाङै तो होनो न यां एलार्ट खलायै डिउटी रो रै डिउटी रजा आप्रो आयां नांफ्रो यां नांयाखो गे डिउटी रलाय तो मानि आप्रो दखलो आनि नायकेनो बनि श्राद्ध तो मानि गे उ श्राद्धगो खारसी बाय तांगै सारो मानि गे जगाजुनि 10टा 11टा केनो थौ आवाज खोना लायला ए सबारा कगलायला और तंगतो तै उ shilghati बाजार केनो सीआरपीएफ रो फायगै काक्रबन आउटपोस्ट नि आरजानि जे एएसआई प्रफुल्ल देबनाथ हिंतो उ प्रफुल्ल देबनाथ न सीआरपीएफ रो नेतृत्व रगुइ कग्रो फायखा ब्रो सबानो कवाफ्रो चिनि तिप्रासार न कग फायखा गाना नायसो कग दंहा सीआरपीएफ कगुइ सबाय वांसा वालायनो नाहाय कवखाब्रो आयंनि आयनि अमा बायनो अमा सीआरपीएफ न तय फायखा प्रफुल्ल देबनाथ एएसआई गा तय फैमानि परेखायनो आर जागा डिउटी तंनाय रक एमने याग्रति सा तक हापानो बर कगुइ बुथार पायखा उ कग बुथार जामानि जागावो बरंनो बुथार पायखा र आनि दादा कतन रायजन अक्रा रविन्द्र जमातिया हि बबो आर जागा डिउटी तंमाबा सामा याग्रक सुसाइसानो यगले कग बुथार जागला गाना कग बुथार जामानि परेखायनो यां थक फाइफिला गाना यां दि अमंग तंहा गाना सिनि बर थुं खारथांबायखा खारथांबाय मानि परेखायनो आर जागावो मुसुक सिनि बरंनि मुसुक न सप्रै तंफ्रो उ सीआरपी न नेपाली बनो उ मुसुक सनाय न उ बनि आमा 7.62 सेल्फ लुडिंग राइफल बाय एसएलआर बाय कगुइ बुथार फिखा गाना और जागावो अमते हेखायनो रोगफ्रेगै वाजि बे ताजागमाबो ताजागलहा गे उ सीआरपीएफ रोनि पुलिस रो बायबो गुलि बायबो माथिला हाखायनो सिनि उ shilghatiनि 9 जन बुथार जागलहा दांगा समय गाना और जागावो जों आफ्रिनो आनारस थाइपं तंगु जुन मासे 12 जुन बनि दिनखे 9 जुन नांगो सिनरखे 12 जुन नांगो गाना आफ्रिनो थाइपं आनारस तंमानि जरा गाना उ थाइपं आनारस सालायनो तंलाय जाखा इंगे परे नेक्स्ट दिन इंगे सीआरपीएफ रो फायै जोंनो जागावो जतन नाहै काहे जागा थुसा खलायफिका थुसा खलायमानि परेखायनो सिनि बरक बा आफ्रिनो बेसिरभाग कर्मचारी गृ बेसिरभाग थुं गृष्टि एक जन 100 200 मन गुलाव दाजाक अर्धे खाका अर्धे खाइया इंगे बत्रनो रोका लायजाखा रोका लायै फांलाय सुग्र लायखा এইভাবেनो सिनि 80 सन दांगावबो वाजि बरक खलायै सिन और जागाव तिप्रासा तंनाय दं न आफ्रिनो जे सीपीएम नि प्रशासन तंफ्रो सिनि बरक नखेने सिलाय तिरलिया वाजिरनखे सिलाय तिरखा
अमथाइखे सिनि shilghati हास्थेबो जे kakrabon outpost रौबो हारखे नुकजाखा चाल खाइखे त ना ओंखायनो सिनि अर जागाओ हद्रायस्रक खारफाइखा सिनि shilghati अनो ततास्रक पैलासं हद्रायस्रक तताओ खारथांखा ततानिखायनो आर जागाफोराव बखा बाथागलिया ओंखायनो तता बाय हद्राय बाय सोकाबनो सिनि अरैनो बर खारफाइबिखा गेसंबो सिनि अर shilghati आं जेता आसुक तमानि अमतिरक नगरक तो पुरा खांजाक अर shilghati पुपारा shilghati काइनि पारा तो पुपारा बाय पश्चिम पारा ओंखायनो जों सानो पश्चिम पाराव खारिमा थांगा तेक्सा बलंकुओ किरिमानि बायनो ओंखायनो आर जागा थांगै मासाया मानुया अनेक जने निनि अमो मेलेरिया माजाखा उ डायरिया रोंखा हागे कमा उ वाजिबे बुथारजामा बादे सानो अमथाइखे अनेक जन थैखा मासे हागे डायरिया रेखे मात थैखा ओंखायनो अमखा दांगानि जेटा सिमानि जराते उसो निनि ओ जरावो आनि जराव हामबाय प्रति क्लासो आंखेनि निया सागनो बोथोर सामबा सलसाया सिनि आसाइसं आं ब्र बखर काहि होला हंजाग बक्ट मास्टार सिनि प्राइभेट मास्टार बाबा हाइ हंजाग हमता ओंखायनो आसिसन दांगा नांमानि परिखायनो या आमाबो काजा बासिकतबो काजा नुखं अशान्ति उ अशान्ति बायनो आं 1982 अंखेनो आसाम राइफल थांमा पाइ उ दांगानि दारातेनो आनि परासानो बन्दं पाइ